आच्चा आङो अरन बसुमतारी जे मैयानि जे चेनेलनि गेजेरजों चिरां जिल्ला बिपिआइ कमिटि बिथांमोनहा आंनि सायाव मोनसे एलिगेसन लाबोदों जे बिथांमोनहा आंखौ जे सासपेन्ड पर्टेन चिरां दुवार ब्लक कमिटिनि जे आफादगिरिनिफ्राय जे सासपेन्ड खालामनायनि जे बाथ्राखौ बुंदों थ' बिनि सायाव आं बुंनो सानदों जे आङो थांनाय मे दाननि नैबे मे दाननि 4 तारिख खालिनो आङो खोब टाइमनि समनि थाखाय आङो रिजलिउसन लेटारखौ आङो बिथांमोननो हरनो हायाखै थेवब्लाबो स्टेट कमिटिनिफ्राय रन्जय बसुमतारी बिथां आरो महेन्द्र उरां बिथांमोनखौ लेंहरनानै जोङो पर्टेन चिरां दुवार ब्लक कमिटि बरदाङि अफिसाव जोङो लेंहरनानै रोखायै बिथांमोननि सिगाङाव जोङो जोंनि बे पर्टेन चिरां दुवार ब्लक कमिटि बिपिआइखौ जोङो सिफायबाय होननानै जोङो रोखा डिक्लेयार हरदों। जोङो बाहाय बिथांमोनहा मैयानि गेजेराव जे बिथांखौ गुबुन गुबुन दलजों जे रिलेसन थानायखाय बिथांखौ जोङो सासपेन्ड खालामनाय जाबाय। बे बिथाङा थाखा फैसा जानानै जे बार पार्टिखौ फानबाय थायो बुंदों, खिन्थु आङो सोरबा इउपिपिएलनिफ्रायबो सोरबा बिपिएफनिफ्रायबो आङो थाखा जायाखै। जे आङो मानो थाखाय जे इउपिपिएलआव जे भट होनो थिननो गोनां जादों, मानो होनोब्ला भटार्स पार्टि इन्टारनेसनेलआ दिनै अकल आसामाव 7 डिस्ट्रिक्टखौल' लानानै 7था डिस्ट्रिक्टखौल' लानानै रायजो राजानि सिगाङाव जे माखासे सिमां सुजुनानै माखासे नंखाय सिमां बानायनानै माखासे आइडिय'ल'जि नंखाय आइडिय'ल'जि बुंनानै जे बिथांमोनहा आसामाव नैबे बिटिआर ओनसोलाव रायजो राजानिफ्राय फिसा फिसा थुख्रा होना कागजनि थुख्रा होनानै फिसा फिसा लेखानि थुख्रा होनानै थाखा फैसा खांगासिनो दं। आरो बेयावहाय सोर जोंनि चिराङाव सोर बे फैसा खांनायाव रल लागासिनो दङ, बेवहाय आङो बिथांमोनखौ रोखायै आङो दिनै बुंनो सानदों। 1 नाम्बाराव दं जाहैबाय मेगनार बसुमतारी, रानिखाता पिएसनि सिङाव थानाय रानिखाता थानानि सिङाव थानाय मलानदुबि गासागाव मलानदुबिनि। आरो 2 नाम्बाराव दं जाहैबाय हाथिसार देबादाङिनि देबानन बसुमतारी आरो लोगोसे बांगालदबानि नन्ददेब। बिथांमोनहा रायजो राजानिफ्राय थाखा फैसा दिनै भटारशिप होनायनि नामाव कालेक्सन खालामनानै जे बिथांमोनहा स्टेट कमिटियाव जमा हरगासिनो दङ। दिनै भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि जे माखासे स्टेट मेम्बारफ्राबो मिथिया दिनै बिथांमोनहा रायजो राजानि जे थाखाखौ जे पार्टिनि नामाव डनेसन खालामनानै मा खालामनाय जायो। दिनै जाय लिडारफ्रा हिसाब बिनो थाङो, जोंनि भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि जे मोजां दैदेनगिरिफ्रा जायफोरा हिसाब बिनो थाङो बिथांमोनखौ मेसलेक्ट खालामनानै पार्टिनिफ्राय एर'नो। दिनै बे फैसाखौ मा खालामनाय जायो अकल पिगुआल' मिथिगौ, ललित पिगुआल'। बिनि थाखायनो आं बुंनो गोनां जादों दिनै गोबां समनिफ्रायनो जोङो नोजोर बोनानै नायबोबाय। 2014 सननिफ्रायनो आङो भटार्स पार्टि इन्टारनेसनेलआ बरदाङि ब्लक हिसाबै आङो आफादगिरि महरै आङो दैदेनबोदों। दिनै बिसिबां जोंनि ओनसोलाव जे रायजो राजानिफ्राय थाखा कालेक्सन जायो, फैसा कालेक्सन जायो, पार्टिखौ फोथांनानै लाखिनायनि नामाव रां डनेसन खालामो। गान्धी प्रग्राम जा बेयावबो डनेसन, प्राइमारि लेभेलाव प्रग्राम जा बेयावबो डनेसन। बे डनेसनखौ गासैबो प्राइमारि लेभेला माने खुनु बाहायनो मोना, स्टेट लेभेलाव जमा लानानै थाङो। दा बेखिनि बाथ्राखौ जोङो बिथांमोनहा जे थाखा फैसाखौ बहा गारो बेखौ जोङो बिजिरनानै मोनैलाय, जोङो साननानै मोनैलाय दिनै आङो मोनसे दुखु मोननानै एप्रिल दाननि आङो 4 तारिखआवनो रन्जय बसुमतारी आरो महेन्द्र उरां बिथांमोनखौ लेंहरनानै आङो पर्टेन चिरां दुवार ब्लक कमिटिखौ जे इयुनाव जोङो रायजो राजाजों जे माखासे गोरोन्थि साननायनि गेजेरजों जोङो रायजो राजाजों जोङो होसोजागोन बा रायजो राजाजों जोङो गाज्रि मोनजागोन, दुखु मोनजागोन।
बे सिन्था धारणाखौ साननानै जोङो बे पार्टिखौ 4 मेआवनो जोङो सिफायनाय जादों। आच्छा भट बिपिआइ पार्टी हिसाबै सिङाव मा एजेन्डा दं होनना सानो? दा बेखौ आंनि सायाव बिथांमोनहा जुदि बार एलिगेसन लाबोयोब्ला आङो बिथांमोननि जे गेसाव गोफोन गासिबो बाथ्राखौ आं लाबोगोन। किन्तु भटार्स पार्टी इन्टारनेशनेल हिसाबै एजेन्डाया भारत गान्धी जे बुंनाय बायदिब्ला नीति आरो आदर्शआ थिगानो, नाथाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलाव मोजां दैदेनगिरि गैया। बुंनो हाया जे भटारशिपखौ माब्ला रायजो राजानिसिम लाबोनानै होफैनो हागोन। दा बेखिनि आरोखि। आङोथ' सानदों जिखिनि मावनायखौ नुदों जे बिथांमोनहा जेरैबायदि गान्धीया जे आइडिय'लजि नीतिखौ जे खिन्थादों जे बेबायदि सिस्टेमजों बिथांमोनहा थाङाखै। आरो जे बिथांमोनहा रायजो राजानिफ्राय जिखिनि डनेसन खालामदों, जे बिटिआर ओनसोलनि जे डनेसन नङा होमबा, बिटिआर ओनसोलनिफ्राय जे रायजो राजाया पार्टिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जे दान होदों, जे बिटिआर ओनसोलाव जे भटारशिप मोननो थाखाय जे आन्दालन खालामदों, बेखौ अकल बिटिआर ओनसोलाव एमपि बानायनो थाखाय, एमएलए बानायनो थाखाय बिथांमोनहा इलेक्सनाव खरसा बानायनांगौमोन। जे बिथांमोनहा जोङो बेखौ बानायनाय नुवाखै। बेखिनिखौनो जोङो दुखु मोननाय फोरमायदों स्टेट कमिटिनिसिम। बिनिखायनो जोङो खुद्रिनानै गोसोआव दुखु मोननानै जोङो 14 चिरां जज ब्लक कमिटिखौ जों सिफायनाय जादोंमोन। रायजो राजानि सायावहाय डनेसननि मुङावहाय बेसेबां अनजिमानि रां खांनाय जायो? भुट बिथांमोनहा फिसा फिसा कागज, मालाबा ब्लेंक कागज, माब्लाबा बिदिनो रिफान्डेबल डनेसन रिसिप्ट होनो बिथांमोनहा गुरायनानै होफिननो हानाय डनेसन रिसिप्ट होनदों। किन्तु बियो मेसा खोथा। बिथांमोनहा कालेक्सन खालामग्राफ्रा ओरैबायदि बुंनानै कालेक्सन खालामो। दिनैसिम रायजो राजानिसिम आंहा रेकर्ड गैया जे नै गाबोन मोनगोन, दिनै मोनगोन होननानै। किन्तु आं दहाय बेखौनो होनदों, 1 नाम्बाराव मेगनार बोराय, मेगनार बसुमतारी, 2 नाम्बाराव देबानन्द, आरो 3 नाम्बाराव नन्ददेब, आरो 3 नाम्बाराव नन्ददेब। बिथांमोना मा बुङो, गरिब गुन्द्राफोरखौ सोरबा दावदै फाननानै जाग्रा, सोरबा मैगं थाइगं आबाद खालामनानै मावनानै जाग्रा बिथांमोनखौ मा खालामो, नै भटारशिपआ गाबोननो मोनथारनोसै, दिनैनो मोनथारनोसै। सारा इण्डियानाव 543 जन एमपिफोर दं। 543 जन एमपिनि गेजेराव दिनैसिम भटार्स पार्टी इन्टारनेशनेला पार्लामेन्टआव गाखोनानै टेबिल सौहैनो थाखाय सासेबो एमपि दैथायहरनो हायाखै। अब्ला बियो माब्रै जाथावना? दा बेखौ जोङो सिन्था धारना खालामदों। दिनै आरो एमपि दैथायहरनो थाखाय दिनै बिथांमोनहा कुनु गामि ओनसोलाव प्राइमारिनिफ्राय लानानै ब्लक लेभेलसिम, डिस्ट्रिक्ट लेभेलसिम दिनै मोनसेबो स्ट्रं कमिटि गैया। दिनै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव सुन्दारियाव डिस्ट्रिक्ट कमिटि दं, बेयाव 8 जनसोल' दङ। बिनिफ्राय बिथांमोनहा जोङो दाख्लै डिजल्भ खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनहा सिडली कमिटि होननानै मिथिदोंना? दाख्लै सिडली कमिटिनि दं होनदोंना? जों डिजल्भ खालामनाय लोगो लोगो बिथांमोनहा सिडली बिधान सभा हिसाबै 6-7 जनसो मानसि लानानै दाब्रबनानै होबाय। माने जोङो पार्टिखौ डिजल्भ खालामनाय लोगो लोगो दिनै जोंनि चिरां जिल्लायाव मेन हिसाबै माने भटारशिप जे आन्दालन खालामग्रा नोंथांमोनहा मिडिया हिसाबै माब्लाबा थांनानै नाय, बिथांमोननि प्रग्राम खोनायोब्ला बिथांमोनाव 100 जननिफ्राय 200 जन मानसि जाया प्रग्रामाव। आरो आं चेलेन्ज खालामो, बिथांमोनहा जुदि एमपि बा एमसिएलए जुदि देरहानायनि बिथांमोनहा जुदि बुंबाय थादोंब्ला बा देरहाहोनो हागोन, जुदि बिथांमोनहा जुदि सिमां नुदोंब्ला, नोंथांमोनहा मिडिया हिसाबै बिथांमोनजों आं चेलेन्ज खालामो, बिथांमोनहा गाबोन 2000-3000 चिराङाव मानसि जमा खालामथों। चिरांनि गोजा हाया बिथांमोनहा। नोंथांमोननि बिटिआइ दोलोखौ इउपिपिएल दोलो बा दोलोआव नोंथाङा भट होनो रायजो राजाखौ खावलायदों। बिपिआइ दोलोनिफ्राय बेसेबांसो इउपिपिएल दोलोआव भट होदों होननानै नोंथाङा फोरमायथिगोन? निश्चय बिपिआइ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव 100% जोंनि पर्टेन चिरां दुवाराव जेसेबांनाखि बिपिआइनि कर्मफोर दं, आं जेसेबांनाखि आफादगिरि महरै आफादगिरि थानाय समाव आङो बेसेबांनाखि प्राइमारि कमिटि दानानै होदों, बिथांमोनहा गासिबो भट होदों। आरो बिथांमोनहाबो लोगोसे आंजों लोगोसे बिथांमोनहाबो जेसेबांनाखि प्राइमारि कमिटि दं डिजल्भ खालामजोब्बाय।
सिफायजोब्बाय दिनै नोंथांमोनहा जोंनि बे 14 चिरां दुवाराव माने खुनु प्राइमारि बिपिआइ प्राइमारि कमिटि नोंथांमोनहा नागिरनानै मोननाय नङा आरो बिथांमोनहा खोब समनि गेजेराव बिथांमोनहा नागिरनानैब्लाबो नै बिथांमोनहा ओरैबायदि जे बिथांजों प्राइमारि कमिटिया गैया बे बाथ्राखौबो बुंनो हानाय नङा मानो होनबा बिथांमोनहा प्राइमारि कमिटिखौ नागिरनानै मोननाय नंला आरो ललित फिगुआ दिनै नमिनेसन हिसाबै ST हिसाबै दिनै 12,500 नङा होमबा थ' 12,500 भट मोना बिथांनिख्रुइ बांसिन भट मोनगोन सरकारा मोनसे अपसन होनानै होदों नङा होमबा जे जायफोरा बिजाथिफोरखौ फसन्द खालामा बा संगठनफोरखौ फसन्द खालामा थ' बिथांमोनहा नैबे सिम्बलाव भट होनो हागोन होननानै मोनसे नथा सावगारि होदों ललित फिगुनिफ्राय बेयावसो बांसिन भट थांगोन डाइरेक्ट जिथुके दिनैनि दिनावहाय रायजोफोरनिफ्राय थाखा फैसा खांनाय बा सोरनिबा थाखा फैसा खांनाय आयेननि बेरेखा बे हिसाबै नोंथां बिपिआइनि दोलोनि जे लिडारफोरा डनेसन खांबाय थादों बे आयेननि बेरेखा दा बिथांमोननि सायाव सरकारखौ मा एक्सन लानो लुबैदों आङो अबयस्लि जुदि बिथांमोनहा जुदि दल संगठनखौ फोथांनानै लाखिनो थाखाय रायजो राजाया जुदि दान होदों अनसुंथाइ होदों नङा होमब्ला अनसुंथाइ होदों आङो बेखिनिखौ खावलायनो सानो थ' बिथांमोनहा जुदि रायजो राजानि खामानि मावनो होननानै रायजो राजानिफ्राय जुदि अनसुंथाइ लानानै जुदि संगठनखौ जुदि मोजाङै सामलायनानै रायजो राजानि थाखाय जे रायजो राजानि जे दान होनाय माने जे रायजो राजानि जे सिमां जे बिथांमोनहा जे आइडियलजिखौ लानानै रायजो राजानिफ्राय थाखा खांदों दा बेखिनि खामानियाव आङो गारजानो लुबैयो जुदि बिनि बाहेरायाव जुदि गुबुनाव इउसलेस खालामोब्ला बिथांमोनखौ आङो सरकारखौ रोखायै एक्सन लाजानो लुबैयो बे बुस्थुआ आयेननि बेरेखा